खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म सिडलिगुदि बर' थुनलाइ आफादा खुंगा 73थि 10 नभेम्बर बर' थुनलाइ सान फालिदों। चिरां जिल्ला गेन्देर गामि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै बर' थुनलाइ सानखौ फालिदों। लोगोसे सिडलिगुदि बर' थुनलाइ आफादा खुंगा 18थि बोसोरारि जथुमाखौबो दिनैनि सानजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि प्रदीप नार्जारी बिथाङा। बे बर' थुनलाइ सान फालिथाय हाबाफारि खुंफुंनायाव गोलाव लामा आथिंजों हानजा सरनाय हाबाफारि लानायजों लोगोसे खन्थाइ आवरायनाय, सावगारि आखिनाय आरो गोबां बायदि बायदि हाबाफारि लाफानाय जादों होननानै फोरमायदों खुंफुं आफादा। 73थि 10 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान हठात बर' थुनलाइ सान। बेजों लोगोसे जोंनि सिडलिगुदि बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरसालिया जथुमा। बे जथुमाखौ खुंफुंनानै हरदों जोंना दरबा गामिनि मान होनो गोनां रायजो राजा। बिथांमोननि गामियानो जाहैबाय गेन्देरगाव, बिनि उनाव खोला गेन्देरगाव, बिनि उनाव जाहैबाय जोंना हिगुरमारि, सानजा सामथिबारि आरो धुपगुरि। बिथांमोननि रायजो राजानि अननायजों जोङो दिनै बे प्रग्रामखौ खुंदों आरो बिथांमोनहा ओरैबायदि गोसोजों खुंदों जिहेथु बर' थुनलाइ आफाद जोनोम जायामोनब्ला बर' राव बिजोङा बे थासारिसिम फैनाय नङामोन। बेखौ मोनदांनानै जे बे दरबा गामिनि रायजो राजाया जों बुंनाय लोगो लोगो बिथांमोनहा गोसो गुदुङैनो खुंना हरदों आरो दिनै बाहाय लोब लोब मानसिफ्रा बाहागो लाफैदों आरो बाहाय बिराद जोंहा मावनांगौ माखासे हाबा दंबावो। बेखौ जोङो रायज्लायनो थाखाय जोंहा गेवलां मेल लादों आरो बेजों लोगोसे जोंहा थान्दै मेल दङ। जों बाहाय सावरायजोबगोन जोङो बै समाव माबायदिमोन आरो दा जों माबायदि जाखो, दिनै बर' रावा माबायदि थासारियाव सफैखो, बेखौ जोंहा रायजो राजानो फोरमायनांगौ दङ। बे दिनै थुनलाइ आफादनि जोनोम सान फालिनायजों लोगोसे जों बेखौ लाफादों आरो बेजों लोगोसे जोंहा गथ'फोरनि सायाव थुनलाइ सोरजिनायाव राफोद जानो थाखाय जोंहा माखासे हाबाफारि लादों। बेनो जाबाय थुनलाइयारि बादायनाय। बाहाय जोंना सुंद' सल' दङ, खन्थाइ लिरनाय दङ, सावगारि आखिनाय दङ, मिथिस्लाबै बुंनाय दङ, बायदि रोखोम दङ। जोङो दिनै जों बेखौ लादों आरो बेखौ जोङो दिनै दाब दाब गामियाव जेरैबायदि खुंदों, दिनै गेन्देर गामिनि नैबे गेवलां गेलेग्रा फोथार, बे फोथारावबो जों बे हाबाफारिखौ खुंदों आरो बिदिनो जोङो खुंलांबाय थागोन आरो रायजो राजायाबो जोंना बिदिनो बेफोर बुस्थुखौ फालिबाय थालांगोन। दिल्लीयाव मोनसे महत्सब हाबाफारि लानायखौ जों नुनो मोनदों। औ, बेबो मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो फरायसा आफादनि मोनसे मुलुग दरबाराव मोनसे मिथिहोनायनि थाखाय हाबाफारि लादों आरो बे गोनांथार। बेजोंबो लोगोसे जोङो मिथिहोनांगोन मुलुगाव जोंनि बर' थुनलाइ आफाद थुनलाइ आरो बिजोङा माबायदि जानानै दङ बेखौ मिथिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो बिथांमोनहा बिराद मोजांखौनो लादों आरो दिनै बाहाय मुलुगनि बिराद इन्टेलेक्सुवेल मानसिफ्रानो लोगो हमदों, रायलायदों, सावरायदों आरो जोंना प्राइम मिनिस्टार मान होनो गोनां सिबिनो गोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिआबो बाहागो लादों। बिथांमोननि बे बाहागो लानायजों जों आसा खालामदों जोंनि बर' थुनलाइ आरो बर' बिजों आरो बर'नि माखासे गासिबो थासारिया मुलुगाव मिथिजागोन। आथिखालनि लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? माहारियारि आफादफ्राव थांनानै खामानि मावनो मा खावलायगोन? आं बेखौनो बुंदों, जेरैहाय बर' थुनलाइ आफादखौ जोनोम होनाय बै समनि दैदेनगिरिफ्रा नैबे क्लास 11-12 बा कलेजाव फरायफुनाय गथ'फ्रानो आरो बेबायदि समावनो जुदि बै बिथांमोनहा मावनो हादोंब्ला जोंनि दानि लाइमोनफ्राबो मावनो हानांगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायदों बिथांमोनहाबो गोदोनि जेरै बै समनि दैदेनगिरिफ्रा बे फरायसा समावनो थुनलाइ सोरजिनाय हारिनि थाखाय मावदों, बिथांमोनहाबो दिनै मावनो बैसिनि स्पिरिटखौ लानानै मावनो हानांगोन आरो बिथांमोनखौ जों खावलायदों बिथांमोनहाबो बेबायदिनो मावलांनांगोन। गाहाय आलासि महरै जोंना थान्दै मेलाव दङ जोंना चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो मान होनो गोनां आफादगिरि नगेन्द्र नार्जारी आरो जोंना गेवलां मेलाव दङ गाहाय आलासि हिसाबै मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा हठात जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मान गोनां प्रानेस्वर बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंना माखासे आलासिफोर दङ। दा बेखौ जोङो एखे जोंनि गेजेराव रायलायना सावरायनो फोरमायलायनो होननानै जों बे हाबाफारिखौ लानाय जादों। सिडलिगुदि बर' थुनलाइ आफादा 73थि दिनैहाय एनुवेल कनफारेन्स, बे एनुवेल कनफारेन्सआ जोंनि गेन्देरगाव गामियावहाय जाफैदों आरो जोङो आरसि कमिटि हिसाबै जोङो दरबा गामि लोगो नांनानै बे हाबाफारिखौ खुंनानै हरनो गोनां जादों। खाथि खालानि गामि हेगुरमारि, खोला गेन्देरगाव, धुपगुरि, सानजा सामथाइबारि आरो गेन्देरगाव, बे दरबा गामिजोंनो जों ज' लोगो नांनानै दिनैनि बे सिडलिगुदि बर' थुनलाइ आफादनि एनुवेल कनफारेन्सखौ साननैनि हाबाफारि लानानै जों खुंफुंनाय जादों। जोङो 15 आरो 16 लादोंमोन। 15 थारिखआव
बायदिसिना खन्थाइ आवरायनायजों लोगोसे बिदिनो लिटारेचार प्रग्रामखौ जों लानाय जादों 15 थारिखआव आरो दिनै 16 थारिखआवबो जोंहा माखासे खन्थाइ आवरायनाय आरो उन्दैसाफोरनि सावगारि आखिनाय बादायलायनाय बेफोर दा हाबाफारिया जागोन जोङो खोब मोजां मोनदों आरसि हिसाबै बिथांमोननि प्रग्रामखौ खुंना हरनो मोननायनि थाखाय आरो जोङो नाजादों जोंनि हाबाफारिया मोजाङै जाफुंलांगोन आरो सिलिगुरि बर' थुनलाइ आफादनि बे एनुवेल कनफारेन्सआबो बिथांमोनहाबो जोंनि खुंना हरनायावनो बिसोरनि बडिफ्रा मोजाङै दाफुंजाथों आरो गोबां बोसोर बिदिनो मोजाङै खुंलांनो हाथों जों बेखौ आसा खालामनानैनो दिनै जों हाबाफारिखौ मोजाङै खुंना हरनो आखायाव लादों आरो बुंनांगौथ' जेबो गैला बेखायनो नोंथांमोनहाबो बड'लेण्ड रादाब हिसाबै जोंनि लेंहरनाय लेखा नुजाफैनानै जोंनि माखासे फंनैसोब्लाबो जेरावबो गोसारहोनो हागोन बेखौ मिजिं लानानै जों लेंहरबाय आरो नोंथांमोना नुजाफैबाय बेखायनो साबायखर बावबाय नोंथांमोननिसिमबो हानजा सुरनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों हानजा सुरनाय हाबाफारिखौ जोङो गुबैयै लानायनि खारना बेनो जि जोंनि खुंनाय बे खुंनाया जाहाथे जेरावबो गोसारथों बयबो नुलांथों आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि बे खुंनाय बेखौ मिन्थिलांथों जेनेबा जायगा दाबसेयावल' ज' थायोब्ला गुबुन गुबुन गामिनि लामानि मानसिफ्रा नुलाङा बेखायनो जोङो गुबुन गुबुन जायगायाव गोजानथार लामा थाबायनायनि गेजेरजों जों मिथिहोनो नाजादों हानजा सुरदों जोंनि गाननाय जोमनाय जोंनि बायदिसिना दामनाय देनायखौ लानानै जों हानजा सुरदों बे हानजा सुरनायाव जाहाथे गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा नुलांथों आरो सिलिगुरि बर' थुनलाइ आफादाबो दिनैहाय जोबबाय एनुवेल कनफारेन्स बेखौ मिथिलांथों बे आसायैनो जोङो हानजा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादों बे हाबाफारियाव जोंहा साननैनि हाबाफारि खुंनायाव गोबां रांनि खरसा जादों बे रां खरसा जानायाव जोङो प्रायो बुंनो थाङोब्ला दरबा गामियानो अनसुंथाइ हरदों जों टारगेट मानि बायदि जों खांलायनाय जादों दरसे गामिनिफ्राय मोनसे फिगार हिसाबै हरनाय जादों बिदिनो जोङो दरबा गामिजों जिखिनि फैसा मोनदों बेजोंनो बे फिसा पेन्डेलखौ लुसाबनानै जानाय लोंनाय खालामनाय जादों आरो बिदिनो साफा सानै सोरबा अननानै डनेसन होदों बेनि गेजेरजोंबो जोंनि हाबाफारिया मोजां जाफुंलांदों आरो जाफुंलांगोन होननानै मिजिंथिदों आरो गोजोन्थों